naibai kira di giyan kwroi no giyan kwroi sikok labar sikok giyan kwroi Untuk siapa mana itu? Pang mana yang itu? Kemomen mana yang itu? Tak ada lagi apa itu? buknai raja buknai ra mabai video viral khai mabai ringya ठीक है मारना ठीक है सामने करना मौसो खुले बरक ब्रांड बायनो सिकाव मा फुङाव सिं मौसो मासनाय आंथ' बुङो ताखौ बुमाव फान बाङैसो लासिसिं गादारानो तंनो अमो बुमा फारौखा माय दे सारया असगथों बै बोसो कोय आइसु बासावै बोसो कष्ट खायबै बोहैबो सानो लाबारबाय बोसाबोतैनो लेखा फोरोङानिहि आइसु बासाय सामखाय मानसि गियान kwroi पसुबो सारले खवै ताबावनाय स्ला हामबायलां मासनादि दराक सालायबानि बैनि मानै खावलायबानि तेसि फाराग थांबायबानि पख्रक तुइtung loi फैरबाय म्यामले फुसारावनो बें पात्रंनो तिप्रानो mung हायाखैने तिप्रा द फानो मोखांबाय रनाय फैबो सार आइसु बासाय बै सामों कष्ट लाबार रावै बोहैबो सानो नुखुं बाहाके पालायनांनो बनसि खगलायबै खाबो सार मुफु सार बखनाय रा मा बायतमाबो खप्राक बराम के असक अपारा एरिया नि लाबार कमानाय जत्तनो रां खांगैना बायदि आनिबो कमाला हा फनानिबो कमाला हि जन 3-4 लाख तैरदि मुसु सारनो लासिरिंयाबो सारनो बुआ फाबा माइ चारय हायसि माइ चारय हायदे दै मोंसाया मेला तेला के तंग थगलायसिनि बै बुलायलायसिनि बैनि मानै खगलायसिनि अमत्रंनो दंस सुत्रखे आसाय फैबो नरक हाय sikok नरक हाय बिथिसानाय ड्राग्स खायनाय र तिप्रा हाव आसाय यो खामो आसाय यो ब्ले अस गोथों पाल थागजा रखे बियांगनि फायबाय हालां मानि सिनाय दिसला हायमे के कलिबो साना कसलमसि लामा सोनानाय कलि रगनिबो सासिं खानामो तिप्राबो तंना हाबा कक बरक माला हा तिप्राबो सामुं तंते ईद बाटावो सामुं तंते ईद ताकते बो सामारे खाना कक बरक मारे खाना तिप्रा सायामो वान संनाय बेले तिप्रा सायामो तिप्रा सायं तो थं जाया ईद तागै अरनो तय तंना हा केबा कक बरक मा बायले हा संबायलें मासिनायदि कलिबो साना कसल के हायामे हेमे के दै मोंसाया मेला तेलावो थांलायबानि बुलायबानि तगलायबानि बोरै रेप खायलायबानि मुसुक सारा निरंनि बदला सियां लासिबो निनि जाति गुस्तिनि बदला सियां लासिबो मुसुक गादा मावनिया तेस बदाम के मारबाय माबो पखुब सारावनो हालां मानि सिनाय बायदि स्ला हेमे के लक सारा र बिया रगनि हाके आसाय फैबाय निरं हायनो मताय उसुं सारा आसाय योगु असु giyan kwroi रंनो बेले लाबार कायबो कष्ट मस्त खायसि आइसु साइता 3टा बासायसि लाबार आइसि बोहैबो सानो मुथांगानि हागासि बेले कष्ट खायो बसि बैनि राजा न खबै माजा खेबार जागिया द तेसि रजांमाबो नाले हि या कंस गलै कंसिबो सिथनि हाब ब्रामा खप्राक सि जोसिं हक दुलुं खेन हक फायरे सप्राक बाय मामले गारार नतै तमु सारेनाय सारे हि जन 3-4 लाख तैरदि हायसि गारार न रोंयार न जा सोरजाक बायसिदि तगजाक बायसिदि भिडिअ भाइराल खायजाक बायसिदि तै लासिलिया गजा तिनि दफाराव तै लासिलिया निराव खायनि बाङैनो तिप्रासा उरुमुरुं हायसि गोथों मेला थांलायनाय बैनि मानै खावलायनाय बिथि जाजानाय जाथे चालायसिनाय ड्राग्स खायलायसिनाय ससियाव लायसिनाय फुसाराव आं टंखा दानगा रानखा हाबना मोदाम आरो खामासि गाराव साराव